बे मा बुस्थु रायजोफोर बे मा बुस्थु नै रायजोफोर बे मा बुस्थु बे रायजोफोर नै गोदावनो नारदों जोङो Gulab mudira मा बुस्थु बे मा बुस्थु नै दिनै हायाव उन्दुलायनोसै हायाव उन्दुलायनोसै गोदावसैलाय नै दिनै गोबावथारसै मोनलोङैया हरद' खाबा हरद' नै गोदावसै फेगोन बायदि मोनबाय आं एमावाथ' होदोंमोनलै बे सासे जागोन ना जायाखै नाम्बार 1 माल ना ओइ नोंना जौ मावनाया बैसागुनि थाखाय दोनदो दे नै रायजोफोर सानाया लाबोद' सानाया डाइरेक्ट माथायाव नांनाय मोनखायो लोखोथिबा लाबोद' सानाया नै जेबो गैया महाराजा ओइ हानानै थोबावदो बैसागुआव गोराद्राय जादोंलै मेथाइ रानदो राननो हाया आरो रानना जानो हाया राननानै जादो न'आव बादाम दङ माबायदि जौ बेलाय होनदोलाय डाइरेक्ट जावखाबायल' बोसोरनैल' जादों फाग्ला माथायाव नांबायलै दसेनो सिनायनायफ्रा मा होनगोन नाना नारा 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 आंनि एसे लोगोफोरानो आं लोंनो सुखुनाय गैयानो बबेखौ बासिनानै हरनांगौ आंलाय फाग्लि बेखौ बासिनानै हरनो हाया मा नायलाय लोंनो सुखुवा मानो सुखुवा दा लागोन आं जाम बिबैजों जा लों सोरो बे दसे क्रियासो दा मिलाबाय थाबासो बिदि मिलाबा बेखौ लांला बुंथांसै खनफैला खनफै लोंबाबो फैया हनै हागासिनो फै खोमालाय फैद' फैया जालायदों हनै लाबावदोब्रा होनांगौ toka हायाव उन्दुलायनाय नङाबा दा फैफोर खन्थाया मोननायसो नंला दे दा बैयाव दङ खेबबानो बैलाय जांख्राया बोरै जांख्राया औ जाथा दंखायो जोंना खेबबानो नङालै नोंगौ नंदों नामा नोंगौ मा बुस्थु मिथिगौ अरिजिनेल बादि मोनथारोना नै नायलाय नायलाय मा बुस्थुमोनलाय रायजोफोर खामरेंगा बिदै जाहैबाय खामरेंगा बिदै
अरिजिनेल खा फुरा अरिजिनेलानो अरिजिनेल मेसें बोथोराव माबायाव बैसागुआव लोंनो दोननांसिगोन बे बैसागुआव लोंनो बानायबावदो दे बैसागुआव बोरै बारा सिन्था खालामना रायजोफोर जौ नङा बियो रोसिसो रोसि लाबलाय आं बेखौ देखायनि हरलाय नै रायजोफोर खामब्रेङा बिदै नै रायजोफोर नायदो आंबोलै जोबगोन नै रायजोफोर नै दंबावसो दे सरबावो सार थोर जायो गोलैहोना सार गोलैहोना थथिंसेबाबो लस जायो दांदां थ' जाम्बा जाम्बा है लाबो नोंथांमोन है आहा दा मोननाय नङा दाब्ला खनजों गहो दाब्लानो होनो फिथाइखौ जाबा बांसिन फैबावगोनसो आनो होजोबदो फिथाइखौ जाबा बांसिन फैगोनसो होनबा फिथाइखौ जाबा फुख्रि बादि गोदो फिथाइखौ आं खेबसे होखांबाय आं 20 खाप लोंबासो एसे नांहां स्लिउ जागोन खोमा रायजोफोर जौ नङा दासान केमेरामेना एसे डेन्जार जाबाय नांदों नोङो बिदिखौनो माला जोबखो मेथाइया आंबो दुब्रा एसे सार मेथाइया एसे दोन हा आंबो एसे दोन मेथाइया गैया दे एसे हालायलायबावदोब्रा आरो नांमारबाय जाबाय लोगो बाय दिनै Don't underestimate the power of the common man. रायजोफोर सिरियास सानना बे जास्ट जों ओरैनो फ्रेंकसोमोन आंनि अन्नानै बयबो लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामदो प्रेस दा बेल आइकन आसा खालाम नोंथांमोना बयबो सापर्ट खालामगोन जौ नङामोन दे लोगोफोर बे खामरेंगा बिदैसोमोन खिन्थु मोजां बरिया लोंजायो जौ बायदि बरिया जौ बायदि माने जौखौ मोनलोंफेरखायाखै जौ बायदि होनफ्लांबाय
ओइ खामिगा बिदिसो लोंदों जाबाय जाबाय Nie, मा लुखुमाखो गोरान गैलालै